Hi friends, खुलुमबाय आं महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय। नैबे समाव आं थांगासिनो दङ माजबादसिम लोगोसे गाबोननिफ्राय जानो गोनां 59थि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जा जथुमा जागोन खैराबारियाव नैबे ट्रेनजोंनो नोंथांमोना रङियानिफ्राय ट्रेना जाहैबाय मुरकुं सेलें पेसेन्जार ट्रेन नाम्बार 55895 ओमफ्राय बे रङियानिफ्राय 8:15 8:15 खारो मुरकुं सेलेंसिम लोगोसे रङियानिफ्राय बेनि ट्रेननि भाराया जागोन 10 रुपिस। स' कमिउनिकेशना रङिया जंक्शननिफ्राय नोंथांमोना 8:15 नैबे मुरकुं सेलेंखौ मोनगोन। स' बेयो सेटारडेआवल' थाया बाखि दिनाव थाजोबगोन। स' नोंथांमोना जुदि सोनाबनिफ्राय फैयोब्ला गोबां ट्रेन थागोन लोगोसे बेनि कमिउनिकेशना मानास लाइनजों फोनांजाबो। स' नोंथांमोना नैबे मुरकुं सेलें पेसेन्जारजों बे जायगासिम फैनो हागोन। स' खैराबारिया जोबोर नियारेस्ट स्टेशन। स' नोंथांमोनखौ गोबां सुबिदानि थाखाय बा मोजां कमिउनिकेशननि थाखाय मुरकुं सेलें पेसेन्जारजों फैनो खावलायनाय थाबाय। स' आंजों लोगोआव नैबे समाव दङ बर' मिक्सारनि फंबाय खोरोमसार सर्गियारि। जों सानैजों दा थांगासिनो दङ 9थि भैरबकुन्द फेस्टिभेलाव माजबादनिफ्राय जोङो स्टार्ट खालामगोन जोंनि जार्निखौ। अन दा वे जोङो दा ट्रेनाव दङ मुरकुं सेलें पेसेन्जाराव। स' नोंथांमोननो बे खैराबारि रेलवे स्टेशन मोननायनि सिगाङावनो जानो गोनां जा बड' साहित्य सभानि फिल्ड बेखौ दिन्थिलांगोन। लोगोसे मैया जों फैदोंमोन बे खैराबारिनि जानो गोनां आपकामिं जा 59थि बोसोरसालिया बड' साहित्य सभानि नुथायखौ दिन्थिनो। स' भिडिअखौ अलरेडि आपल'ड होबाय। स' नोंथांमोना नायदो आरो माखासे इनफरमेसनखौ बेयाव शेयार खालामखानाय जादों। स' दिनै जोङो भैरबकुन्दनि नुथायखौ नोंथांमोननो ब्लग भिडिअआव दिन्थिगोन मोननैबो इउटुब चेनेल महिलारी वाइड एंगल लोगोसे बर' मिक्सार इउटुब चेनेल। स' नोंथांमोनखौ कानेक्टेड थाबाय थानो खावलायनाय। स्टार्ट जानानै गिबि स्टेशनखौ जों मोनगोन खन्डिगर बारनानै जों मोनगोन गरेस्वर बारनानै नेक्स्टआनो जाहैबाय खैराबारि। स' बेसेबां समाव बे जायगासिम सहैगोन नोंथांमोना आपडेटखौ होगोन। लोगोसे जों ट्रेनाव दङ गाबोननिफ्राय बेफोर ट्रेनाव जोबोर सुबुङा गेदारिं जागोन। स' दिनै गोबां दाब दाब जायगानिफ्राय फैनाय बे जोंनि बर' थुनलाइ आफादनि जा 59थि बोसोरसालिया जथुमा जागोन बेवहाय थांनो जों लोगो मोन्दों। गोबां जायगानिफ्राय दासिम ट्रेनाव गाखोनायखौ जों रङियाव नुदों। स' जों आपडेटखौ होलांबाय थागोन। लोगोसे नोंथांमोना बे ब्लग भिडिअनि गेजेरजों जिखिनि इनफरमेसनखौ आं शेयार खालामनो लादों बेफोरखौ मोजाङै शेयार खालामना हो भिडिअखौ जाहाथे गोबां दाब दाब जायगानिफ्राय फैनाय सुबुंफ्रा जेबो उसुबिदा मोनाजासे बे जायगासिम सहैनो हायो। स' नेक्स्ट स्टेशन जों गरेस्वरसिम सफैबाय। राइट नाव जों गरेस्वराव दङ। गरेस्वर स्टेशन बारखांना नेक्स्ट स्टेशनानो जाहैबाय खैराबारि। स' जों नेक्स्ट स्टपेजावनो जा बिथांमोना 59थि बोसोरसालिया बर' साहित्य सभानि जथुमायाव फैगोन बिथांमोना नेक्स्ट स्टेशन खैराबारियाव ओंखारनो हागोन। स' खैराबारिनि नुथायखौ नोंथांमोन दिन्थिलांगोन। राइट नाव नोंथांमोना नुहुरनाय नैबे जायगायानो जानो गोनां 59थि बोसोरसालिया जथुमानि मेन स्टेजआ आरो नोंथांमोना नुहुरबाय थानाय बै गासै गुवार एरियाया उदालगुरि जिल्लानि खैराबारिनि दावहारु फोथार। स' गाबोननिफ्राय नैबे जायगायावनो जानो गोनां 20-22 जानुवारि 2020 मायथाइयाव गाबोननिफ्राय बेवहाय जागोन। स' राइट नाव खैराबारि स्टेशना बेनिफ्राय 800निफ्राय 1 किल'मिटारनि गेजेराव। स' नोंथांमोननो दिन्थिहरबाय बेनो जानो गोनां दावहारु फोथारनि नुथाया।